खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय बर' रावखौ आसामनि अफिसियेल लोगो राव महरै गनायथि होबाय। बोहैथि बोसोरनि थांनाय जानुवारि दाननि 27 खालार खालि एनडिएफबिनि मोनब्रैबो हानजा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भारत सरकारनि गेजेराव बिटिआर गोरोबथा जानानै थांदोंमोन। बे गोरोबथानि दफा नं 5.1 थानाय बादि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानानै होनायजों लोगोसे दफा नं 6.2 थानाय बादियै बर' रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै आसाम सरकारनि केबिनेट जथुमनि गेजेरजों गनायथि होबाय। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव रंजाखांनाय नुनो मोन्दों। बे दफाखौ मावफुंनानै होनायनि थाखाय गुवाहाटी बाथौफुरिनि बाथौ थानसालियाव गोबां रायजो राजाफोरा आलारि बाथि फोजोंनानै बरायदों। मख'नो गोनांदि बे आर'ज गाबनाय हाबाफारियाव रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारिया बाहागो लादोंमोन। नैथियाव दङ उदां अख्रांनि सिङाव फैबाय रिहा चक्रबर्तीया। बम्बे गोजौ बिजिरसालिनिफ्राय जामिन मोनबाय बलिउडआव ड्राग्स फाननायजों लोब्बा जानाय फावखुंग्रिया। रिहानि फंबाय सबिक चक्रबर्तीखौ जामिन खावलायनायखौ नेवसिनाय जादों। सुशांत सिंह राजपूत थैनायनि उनावनो बलिउडआव ड्राग्सनि फालांगिनि बाथ्राया सोराङाव फैदोंमोन। बेनि उनावनो फंबायजों लोगोसे रिहा चक्रबर्ती आरो गुबुन सुबुंफोरखौ हमदोंमोन एनसिबिआ। 1 लाख रां गावारि बन्दनि सोलायै रिहा चक्रबर्तीनि जामिनखौ होनाय जादों। राय होनानै बिजिरसालिया बुङोदि उदां खालामनायनि 10 सानसिम रिहाया पुलिस थानासिम फैनानै गावनि थानायखौ फोरमायबाय थानांगोन आरो पासपर्ट जमा होनांगोन। थामथियाव दङ एसआइ केलेंकारिनि गुबै मास्टार माइन्डआ गिबि मन्थ्रि। रायजो दलनि लिंथुमगिरिनि अजद। रायजो नाङै सोमावग्लुंलांनायजों लोगोसे दुंहाव थासारि सोमजिनाय एसआइ केलेंकारिनि गुबै दायनिगिरिखौ नेपाल हादरनिफ्राय हमनानै लाबोनायनि उनाव पुलिसआ 6 साननि थाखाय गावनि आवथायाव लानानै बिजिरनाय खामानिखौ जागायदों। बे समावनो बावैसो सान सिगां कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेननायाव गोदानै जोनोम मोननाय राजखान्थियारि हानजा रायजो दल दोलोनि गाहाय लिंथुमगिरि हुसेन मोहाम्मद शाहजाहानआ बे जाथायाव गुबै मास्टार माइन्ड महरै आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनिनो आखाइ दं होननानै अजद दैखांदों। ब्रैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्मनि गेजेराव गावजों गाव राजखान्थियारि दावहा सोलिदों। क'क्राझार सहराव थानाय बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म सावराय जथुम नाब्लाङाव दुलाराय बिटिआर स्किडिउल कास्ट आरो स्किडिउल इउनियननि बानजायनायाव आरो दुलाराय बिटिआर अनुसूचित जातीय परिषदनि बानजायनायाव अनुसूचित जातीय हारिनि सानसुमै मेलेमजिबिफोरनि सावरायज्लायनाय हाबाफारि मावफुङो। बे हाबाफारियावनो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ बाहागो लानानै बुङोदि कभिड-19नि थासारिया सुग्लायोबा बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनांगौ होननानै सरकार आरो बिसायख'थि आय'गनिसिम दाबि दैखांदों। खौरांगिरिनि सिगाङाव प्रमद बर'आ बुंबावोदि हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्मनि गेजेराव गावजों गाव बानबुंथाय होलायनाय आरो गोसो दावहाया सोलिबाय थादों। बेनि थाखायनो बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा हानजा नागारनानै गुबुन गुबुन राजखान्थि हानजाफोराव हाबफैगासिनो दं। बाथियाव दङ फैगौ 10 अक्ट'बर खालि आसाम बन्द। बोहैथि दाननि 10 अक्ट'बर खालि फुंनि 5 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम 12 घन्टा आसाम बन्द फोसावदों कलिता जनगोष्ठी जुद्ध संग्राम समितिनि आफादगिरि प्रमद कलिता आरो नेहाथारि प्रदीप टेकाया मोनसे मेलनि गेजेरजों फोरमायदों। आफादनि दैदेनगिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बुरलुंबुथुर सेरफाङाव 75 लाख कलिता हारिनि सुबुं सानखो दं। बे हारिया थांनाय गोबाव 40 जौथाइ समनिफ्रायनो गोबां दुखु जारलाजों सहायबोनो गोनां जादों आरो गासैबो सरकारनोनो बेनि सायाव फोरमायथि होबोबाय थानाय जादोंब्लाबो मोनसेबो सरकारानो बिसोरनि जेंनाखौ सुफुंनो नाजाबोआखै। जायनि थाखाय कलिता हारिनि सुबुंफोरा दिनैसिम गोबां जेंनायाव गोग्लैनानै थानो गोनां जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।